नमस्ते, खुलुमबाय। आं दिप्ति बसुमतारी, miss friendship international India 2025। नोंथांमोना मिथिखागौ जानो हागौ जे आङो मिस फ्रेन्डशिप इन्टारनेशनेल 2025 पेजेन्टनि कम्पिटिसनाव आङो बाहागो लाफैदों आरो बे बादायलायनाया जोंनिया चाइना हादराव जागासिनो। दा दिनै फैयै फैयै फैनानै जोंहा 12 डेज जाफैबाय आरो आङो जोबोद गोजोननाय मोन्दों, मानो होनबा नोंथांमोना आंखौ जोबोद सापर्ट खालामगासिनो। आङो गोबांथार नुनो मोन्दों, गोबांथार निउस चेनेल, गोबांथार मिडिया चेनेल, गोबांथार मानसिफोरा गावबा गावनि प्रफाइलाव आंनि पिक्चारखौ होनानै शेयार खालामगासिनो। बेनि थाखाय जोबोद जोबोद साबायखर बावनाय थाबाय। दा बे भिडिअखौ बानायनायनि मेइन रिजनानो जाबाय आङो नोंथांमोननिफ्राय मोनसे रिकुवेस्ट खालामनो होननानै आङो बे भिडिअखौ दिनै रेकर्ड खालामदों। बे रिजनानो जाहैबाय जोंहा मैयानिफ्राय भटिं स्टार्ट जाबाय आरो बे भटिंनि मेइन टाइटेलानो जाहैबाय पिपल्स चइस टाइटेल। दा बे टाइटेला पिपल्स चइस टाइटेला बेनो जे बेयावहाय सासेल' देरहानो हागोन आरो बेयाव देरहायोब्ला जोङो टप 10आव डाइरेक्ट एन्ट्रि मोनगोन आरो टप 10 थांनाय होनोब्ला डाइरेक्ट जोङो देरहानायानोखा, मानो होनबा टप 10आवहाय सासेल' उइनार थागोन, नाथाय टप 9आ रानार्स आप जागोन। दा टप 10आव थांनो हानाया जोबोद गोग्गाथाव खोथा जागोन। दा बेनि थाखायनो आं नोंथांमोननिफ्राय आखाइ खबजबनानै आंनो भट होगोन होननानै आं मिजिंथिनाय जाबाय। आरो आङो मोनसे गुरैयै खावलायनाय, आङो निमाहा बिनाय थाबाय, मानो होनोब्ला आङो दिनै नोंथांमोननिफ्राय भटनि थाखाय आङो रिकुवेस्ट खालामदों, नाथाय आङो दिनै आंनि गाननाय जोमनाय बा आंनि हारिनि मोनसेबो सिनखौ लाफानो हायाखै, मानो होनोब्ला जोङो गुबुन सिटिनिफ्राय दा गुबुन सिटियाव दा जोङो फैबाय, ओमफ्राय जोङो लागेजफोरखौ मैयानो जों होजोबनांदों। ओमफ्राय आङो आनफर्चुनेटलि जेबो जिनिस आं लाखिफानो हास्लाबाखै, मानो होनब्ला जों गासिबो लागेजखौ हरफाजोबनांदों आरो दिनै जों सफैबाय बेहाय, खिन्थु दाबो माने लागेजआ दासिमबो सफैयाखै जोंनिया। दा बेनि थाखायनो आं निमाहा बिबाय। नाथाय आङो दिनै आङो सासे गामिनि बर' फिसा जानानै, बर' बिमानि फिसा जानानै, बड'लेण्डआव जोनोम मोननानै आङो बड'लेण्डखौ, आंनि आसामखौ, आंनि भारतखौ आङो बेयावहाय आङो दिन्थिफैनो थाखाय खाबु मोनदों। गोबांथार मुलुगनाङारि आइजोफोरनि गेजेराव सासे आंबो इण्डियानि जानानै फैनो हादों। दा बेनि थाखायनो आङो हानायखिनिखौ आंनि हारिनिफ्रायनो, आंनि बर' हारिनिफ्रायनो आङो आंनि हारिमु, आंनि कालचारखौ दिन्थिनो थाखाय आङो नाजादों। आरो जोंनिया ग्रेन्ड फिनालेया जोंना थाबैनो जानो थांगासिनो दङ आरो ग्रेन्ड फिनालेया जागोन 5 नभेम्बराव, 5 नभेम्बराव। आरो बे दिनखालि नोंथांमोना आंखौ बयबो लाइभनि गेजेरजों नायगोन होननानै आं मिजिंथिनाय थाबाय। आरो बेयावहाय आङो ग्रेन्ड फिनालेयाव आङो आंनि बर' हारिनिनो मोनसे केरेक्टारखौ आङो चुज खालामनानै लानानै फैदों। बेवहाय गोबांथार गाननाय जोमनाय, अर्नामेन्टस आरो प्रप्सफोरखौ आङो फिसा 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 मोनसे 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 कालेक्ट खालामनानै लानानै फैदों आंनि जायगानिफ्राय। ओमफ्राय दा दिनै आङो आंनि बर'निनो मोनसे केरेक्टार चुज खालामदों। आं मा चुज खालामदों बेखौ नायनो गोसोब्ला नोंथांमोना 5 नभेम्बराव थांनानै जोंनि लाइभ श'खौ नायगोन होननानै आं मिजिंथिनाय थाबाय। दा जोबथारनायाव आङो बयनिसिमबो फिन खेबसेबाव आङो खावलायहरबाय जे नोंथांमोना आंखौ भट होगोन होननानै। आरो बे भटिंनि प्रसेसानो जाहैबाय आङो बेवहाय मोनसे लिंक होनानै होगोन डिसक्रिपसनाव बा केपसनाव आरो कमेन्ट सेक्सनाव आं पिन खालामनानै दोनगोन। नोंथांमोना बे लिंकआव थुनानै बेवहाय लाइन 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 माने फैगोन गासैनिबो प्रफाइला। नोंथांमोना स्वाइप आप खालामनानै आंनि प्रफाइलखौ नागिरनानै मोनसे भट बाटोन दङ, बे भट बाटोनाव थुनानै जाहाथे नोंथांमोना बेवहाय थुनानै भटखौ हरगोन होननानै आं मिजिंथिनाय थाबाय। जा हायो नोंथांमोना एसे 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 भट होयोब्ला आङो जानो हागौ आङो बे भटआव देरहानानै जानो हागौ आं टप 10आव थांनोबो हागौ। बेनि थाखायनो नोंथांमोनखौ खावलायनाय थाबाय। आरो जायफोरा बे भिडिअखौ नुनानै उनाव शेयार खालामगोन, नोंथांमोना जाहाथे बै लिंकखौ कपि खालामनानै नोंथांमोननि शेयार खालामनाय डिसक्रिपसनाव जाहाथे एड खालामना होफायो, मानोना जुदि सोरबाया नुफैयोब्ला जाहाथे नोंथांमोननि भिडिअखौ नायनानै लिंकआव थुनानै जाहाथे भट हरनो हायो। आङो सासे बर' फिसा जानानै आं नोंथांमोननिसिम रिकुवेस्ट खालामनाय थाबाय। गोजोन्थों।